राबां दख'र एबसुनि सनाथि मायथाइ फोरबो फालिथाय लोगोसे 27थि बोसोरसालिया जथुमाया दिनै नैथि सानाव जागायबाय। बाक्सा जिल्ला दुलाराय बर' फरायसा आफादनि बेन्दोङाव थानाय राबां दख'र दुलाराय बर' फरायसा आफादा सानथामनि हाबाफारिजों राबां दख'र दुलाराय बर' फरायसा आफादनि सनाथि मायथाइ फोरबो फालिथायजों लोगोसे 27थि बोसोरसालिया जथुमाया दिनै नैथि सानाव गाजा गोमजायै फुंबिलि समनिफ्राय जागायबाय। मख'नो गोनांदि बे हाबाफारिया फुंबिलि समाव आलासि जिरायसालिनि नब्लां बेखेवनायजों जागायो आरो बेनि उनाव गाहाय दरखं आरो जोबस्रां बेखेवनाय हाबाफारिजों मेहेर गोनाङै जालाङो। बे हाबाफारियावनो बाक्सा जिल्ला दुलाराय बर' फरायसा आफादनि आफादगिरि उमेश दैमारिजों लोगोसे बर'नि मुंदांखा फावखुंगुर फैला जे बरगयारी आरो गोबां दैदेनगिरिफोरजों लोगोसे गोबां बिबानगिरिफोरखौ बे हाबाफारियाव बाहागो लानायखौ नुनो मोननाय जादों। बे हाबाफारियाव बर'नि मुंदांखा फावखुंगुर थामहिनबा फेस्ला फावखुंगुर फैला जे बरगयारी बाहागो लानानै खौरांगिरिफोरनि सिगाङाव मा फोरमायखो फै जों आबुङै मिथिना लानि। राबां दख'र दुलाराय बर' फरायसा आफादनि सनाथि मायथाइ फोरबो फालिथाय लोगोसे खुंगा 27थि बोसोरारि जथुमा बियो मैया 26 जानुवारिनिफ्राय जागायनानै दिनै आरो गाबोन अर्थात 28 जानुवारिसिम जागोन। थारैनो बेयो जोंनि राबां दख'र दुलाराय बर' फरायसा आफादनि मोनसे जारिमिनारि जथुमा जागोन। मानोना राबां दख'र दुलाराय बर' फरायसा आफादाबो दुलाराय बर' फरायसा आफादनि मोन्थोर एबा आइडिय'लजिजों थाफानानै गोदोनिफ्राय खामानि मावबोबाय थादों। बियो सोलोंथाइनि बेलायावनो होन, आलादा रायजो सोरजिनायनि थाखायनो होन, बा गुबुन गुबुन सामाजिक बिथिङावनो होन, राबां दख'र दुलाराय बर' फरायसा आफादाबो बे ओनसोलाव थानानै ओनसोलनि रायजो राजाफोरनि थाखाय गासैबो बिबानखौ लानानै खामानि मावबोबाय थादों। आरो बे गोलाव 50 बोसोरनि गेजेरावहाय जाय बिथांमोना बिबान लानानै खामानि मावबोबाय गोबाङानो रुंसारि जालांबाय आरो दिनै जायफ्रा थांनानै दङ बिथांमोनखौबो जोङो नैबे फालिथायाव लेंहरनानै मान बावनो नागिरदों। अर्थात बिथांमोनखौ जोङो गोसोखांनो नागिरदों। आं आसा खालामदों थारैनो बे जथुमानि गेजेरजों जोंनि बे राबां हालामाव मोनसे खौसेथिनि बारा बारलांथों आरो जोंनि ओनसोलाव थानाय जेसेबांखिनि रायजो राजा बिथांमोन दङ बिथांमोनाबो बे हाबाफारियाव फैनानै जाहाथे हाबाफारिखौ गोग्गोमै जाफुंसार होयो आं बेखौनो बानजाय आफादनि मासिगिरि महरै खावलायहरगोन। फुंबिलिनिफ्राय मा हाबाफारि लादों? जोंहा मैया 26 जानुवारि खालि गेलेनाय बादायलायनाय, बिदिनो भलिबल बादायलायनाय, काबादि बादायलायनाय बेफोर हाबाफारिया जादोंमोन आरो मैयानो बेखौ जोङो फोजोबनानै लानाय जादों। आरो बेवहाय दान्दिसे समनि उनावहाय जिहेतु दिनै बिटिआर गोजोन गोरोबथानि सान, बे गोजोन गोरोबथानि सान फालिथायखौबो बाक्सा जिल्ला दुलाराय बर' फरायसा आफादा बे खाबुआवनो जोंजों फैनानै बेखौ फालिलांनो नागिरदों। आरो बिनि अनगायैबो जोंहा बेवहाय थुनलाइयारि बादायलायनाय दङ। जोंनि बे ओनसोलनि उन्दै उन्दै फरायसा जायफोरा माने एलपि स्कुलाव, एमइ स्कुलाव, हाइ स्कुलाव आरो कलेज लेभेलाव फरायबाय दङ बिथांमोननि थाखाय जोङो थुनलाइयारि बादायलायनाय आयदा लादों। बिनि उनावहाय बयनिख्रुइबो इम्परटेन्सआ जाहैबाय जोङो बेलासिनिफ्राय डेलिगेट जथुम्माया जागोन। आसा खालामदों जों बे डेलिगेट जथुमनि गेजेरजोंबो जोंनि नैबे ओनसोलनि माखासे जेंनाफोरखौ सावरायनानै जाहाथे बेफोर जेंनाफोरखौ जों उननि समफ्राव बयबो खौसेयै दुलाराय बर' फरायसा आफादजों थाफानानै जेंनाखौ सुस्रांलांनो हायो। दा बेफोरबो सावरायजानाय जागोन आरो बेनिफ्राय गोदान आफाद दानाय जागोन। बे गोदान आफादाबो जाहाथे उननि समावहाय बिबान लानानै हारिनि आरो बे ओनसोलनि थाखाय खामानि मावलाङो जों बेखौनो आसा खालामो। गेवलां मेलाव सोर आलासि नुजाथिफैगोन होनना फोरमायगोन? गेवलां मेलाव जोङोथ' गोबां आलासि लेंदों। जोंहा दुलाराय बर' फरायसा आफादनि आफादगिरि बिथां दिपेन बर', बिदिनो लेङाइ आफादगिरि खोरोमदाव औवारि, बिटिआरनि CEM बिथां सारखौबो जोङो बेवहाय लेंहरनाय जादों। लोगोसे आसामनि केबिनेट मिनिस्टार अखागोरा ब्रह्म सार बिथांखौबो लेंहरनाय जादों। बिनि अनगायैबो जोंनि ओनसोलनि फोरोंगिरि, समाज मावथि बिथांमोनखौबो जोङो गेवलां मेलाव आलासि महरै लेंहरनाय जादों। सेरफांगुरि बाजार सुरुमा माग बिहु दामाका अफार लाबोदों।
क'क्राझार जिल्ला सेरफांगुरियाव थानाय फुंखा एन्टारप्राइज बाजार श'रुमा 11 जानुवारिनिफ्राय 31 जानुवारिसिम माग बिहु दामाका अफार आरो एक्सचेन्जनि खाबुफोर होगासिनो दङ। नोंथांमोना सेरफांगुरियाव थानाय फुंखा एन्टारप्राइज बाजार श'रुमाव खुंफुंजानाय माग बिहु दामाका अफार एक्सचेन्जआव फैनानै नोंथांनि लुबैनाय बाजाजनि बाइकखौ लांफैनो हागोन। बाजाजनि बाइक सालायनो मोजां मोनग्रा रायजो राजाफोरनो फुंखा एन्टारप्राइज बाजार श'रुमा लोगोसे मोजां अफारफोरबो लाबोदों। बेफोरनो जाबाय 90% लन, गंनै हेलमेट फ्रि, केस होनानै बाइक बायगिरिफोरनो 1000 रां केसबेक हरफिननाय जागोन आरो माग बिहु दामाका अफार एक्सचेन्जजों लोगोसे बाइक बायगिरिफोरनो गांसे ब्लेंकेट फ्रि हरफानाय जागोन। फुंखा एन्टारप्राइज बाजार श'रुमा आरो मोजां खाबुबो होबावदों। 500 रां होग्रोनानै गोसोबायदि बाइकखौ आवग्रिना दोननो हागोन आरो गासै गारिजों लोगोसे मोनफा मोनफायै एसुड गिफ्ट हरफानाय जागोन। आबुङै मिथिबावनो थाखाय 8135872656 आरो 9101547892 जानबुं नम्बराव खौरां लाहरनो हागोन।